Hey guys, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जासिहरबाय। दा आङो बैसागु मोसानो थांनो नागिरबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। थ'दि भिडिअआ स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ। बिराद बार बारदों। नै जोंनिया लामाया बिराद गोजान आरो। नै खेराया मोजां नंगौना नङा लोगोफोर? बिराद मोजां ना लोगोफोर? न'नि खेराया। ओमफ्राय खानाया गिसि दाबो रानाखै बारा। जोंनि गामिनि मोसानायखौ नोंथांमोननो देखायलांनोसै। जेसेबांखिनि हायो एसेबांनो देखायलांनो नाजानोसै आरो जोंनि गामिनि मोसानाया माबायदि जायो। नोंथांमोना जायाखैबा कमेन्टआव बुंहरदो आरो जादोंबाथ' जादों। दोमैलु दोमैलु बोथोरावलाय आंलाय मोसाखाया। दोमैलु दोमैलु बोथोरावलाय आंलाय मोसाखागोन। आंलाय मोसाखागोन हाय लोगोफोर मोसाखागोन। बैसागुआलाय मानोथो बिदि बाबा होनलांबावबाय जाबाय आंखौ भिडिअ लानायखौ। बैसागु बोथोरावनो आंखौ लांफैदो रजे आंखौ लांफैदो। आखनजिला फैयाखै? ए माला फैगोन? ए लोगो गाबजोबदोंमोन लोगोआ आलासि जानो थांनो। आलासि मेंनायखौ ज्राब गारनानै मोसानांगौ। जोंनिया माने माबाबो खामबो गैबावासो माने खामा जिजोब्बाय आरो ना। खामा दा जिबाबो बिदिनो माबा देगजोंसो दामनानै मोसादो। नोंथांमोना गाज्रि मोनसिगोन मानोना जोङो माने मा होनना नै जोंना लोगोफ्रा एसे ओरै गोजोनला एसे थाङो। नै मैदामखौ नुबावलासो सोरानाव अबेयाव हाबगोन? ए हारसिं गालाबो नै नाय हाय होन हाय आयु नाङानि भाग्यश्री बर'नि इउटुब चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे गासैखौबो बैसागुनि गोजोन हामलायनाय थाबाय। हेपि बैसागु। और ये मेरा पारी नहीं हो रहा है आज बैसागु हो रहा है, पारी नहीं हो रहा है। होली नहीं हो रहा है। होली बैसागु होली बोली बैसागु हो रहा है आज। होली में तो सब भांग पी के तो सो गया। ये अभी बैसागु है, बैसागु डांस मोसायाहाय आङो। रायजो राजाफोरजों जोंनि गामिनि दसे भिडिअसो बानायगासिनो आंखौ माला फट' साफायना दियानो थानो आङो खनसे
बैसागु मोसानो फैदो ओमफ्राय जों आंजों मोसागोन ना मोसाफैया जुरिया मोसागोन बा मालाय Masa deh. Masa. Dia masa. Bay. Đừng tập bay. Ở đây ông quay lại nữa, xin đi. Quay đi. Dừng kéo thành gì? Mau nó là cái apa tuh? Sampai dia bener dah. Oh, sudah. Này ăn bibar thubay. Này sasia loंनाय लागासिनो. Bibar जोंना बायना लानो हायाखै मा बुंनो. बुंजागासिनो. बयजोंबो बुंजागासिनो जोङो. खानाय भिडिअ हगारना लानायनि खाथुमनांगौमोननो खाथुमनांगौ. खाथ'बा जोङो जों सिख्ला मानसियालाय मानो खानाय खाथ'लाबायनो ना लोगोफोर गाज्रि मोननाङा आरो जोंनि खानायखौ सिख्ला बैसोआव बिदिनो जाखायो माने जोङो एक्चुअली खानायखौ लोबदोंमोन आरो रानाखैमोन नालाय गिसिमोन नालाय ओंखायनो जों हगारना लानो गोनां जाबाय उपाय गैया गाबोननियाव जुदि ओंखारफिननाय जायोबा खाथुमसै आरो Fitana camera लादो सानगारि मेंलायबाय बालाब गासि जालायबाय मोसाखांलायबाय Ijazah moga ini. बैसागु बोथोरा सफैलायबाय रंजानाय बोथोरा सफैलायबाय नों दानागार आं दानागार बैसागु मोसानाय हायनालाय फैलालाय मोसाथारगोन रंजानाय मोसानाय जोंलाय मोसाथारगोन बिफांनि दालायाव दालाय नै सरायगा दालां गाखोगासिनो लोगोफोरा
Nơi जोङो मोनाजासिम माने मोसानो नागिरदों आरो ना मोनाबा मोसानो सानबाय जोङो नै ज' जाजाजों मोसागासिनो जाय जाय आंनि चेनेलाव गोदान फैदों लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनो दाबाव दे भिडिअस लादों